duma mana hello जोंहा बेरायनोसै ना दिदिमोनाव थांसै गारि गोदान बायनायखौ नायनोसै मा गाबनो ओंखारदों ओइ ओरैजाजोब्बाय नै केमेरायाव हेलो एभ्रिवान खुलुमबाय जोंहा नै बाजैमोनाव थांनो ओंखारलायबाय माने बिसोरहा गारि गोदान लायदों नालाय दा बेखौनो जों नायनो नागिरदों ओमफ्राय लान्च खालामनो लिंहरदों आरो जोंखौ दा नायलांफादो नोंथांमोनाबो बाजैमोनहा गारि गोदान बायदों लायबाय मैयाहाय ओमफ्राय नै गेटआ हाबजाया नालाय गेट बानायगासिनो दं नै धाम धुम ओमफ्राय नै गारिखौबोसो गेटआ सिङावसो सोनानै दोनहैदों सिङाव दोनहैथ'दों बैथिं र' दा देखायहैनां बिथिं हाबहैगोन आं न'आव धाम धुमलै बोरो पार्टिया मा बेदर लाबोखो बेदरा मामा दाउ लकेल बोरमाखौ लायदोंमोन आं गैया मोनासै हायो दाउआबो ना हैया दिनैसो नुदों आंखौ दिनैसो नुदों मिनिबावबाय बिदिबायसो नानिया बाजानानै बुलायबाय नै ओमफ्राय गारिखौ गिर्जायाव दोनफैदों आरो आं देखायनो दे दा लानानै थांसिगोन आरो न'आवहाय गेटखौ बानायखांबाय नालाय र' दं नालाय गिर्जायावहाय ओमफ्राय बेयावनो दोनफैदों नै बेनो नै गारि गोदाना बेनो नेक्सा गारि लांनो फैबाय औ सासेया नै माराम खानाय सिनजायाखै खानाय सिनजानो थांनो नागिरदों दासो फैदों गारिखौ पार्क खालामनानै होनोसैदों मा खालामखो नोंलाय नै जोंहा हर्डिं होनाया बै जिला जोब्बाय हर्डिंनि पिकचारा गिदिरदा बारजोंनो सेस जोब्बाय गारिखौ लानानै थांबाय नै वाव जा मोजां नुदों कालारा मोजां नुसिनबायना बिसोर ब्लेकनिफ्राय मोजांसिन नुदों समायबाय आर'नाइ गानहैबायना नोंसोर मैया इसे लायाबा हालालै जाला इसे लायनांसिगोन लायदो न'आव थांफिनसै ना मामा नायलाय गारिया